চাবলাই হইনি जों খানাকা বরং উপলব্ধ সাব দাগরি দं সাব सुप्लिरि दं अब जों जतन सिउ जों जतन सिउ सियावनो या बरंनि फेसबुक पेज बो दं गंनि फेसबुकआव सालकिसा सिगां खायसे फेसबुकआव बर' खरां तिप्रासाव पोस्ट खायसे रुइस्ताम साका सोप्रांनाय ताबुकले गामियाव फाइखाय सोप्रांनाय साबनो सोप्रांनाय खरां तिप्रासा फेसबुक चालांनाय बो साबो जों सिउ ठीक আছে सोप्रांनाय साबनो नरक सोप्रांनाय हिंका आबो जों बुजियावनो तबे जरा फाइक नरक साइमानाय साबो दिफ्रेबो सोप्राक जाक आफोर जों बुजिबानानै जों गोबां मानो साइमानो तिरफोरनि लाइबुमावो जों गोबां मा साइमानो साबनि रिजिमो तिरफोरा सरक सबसे बेसि डिप्राइभ खालायजाखा 100 जना चाकरिनि बिसिंगो 31 जना एडिसि खापानो तिरफोरा सरक चाकरि मानो आलाइबुमारो ताबुकनि जरानि सिक्ला रखते साइमिया आगिनि जरानि बररो बरक जतन साइमा चिनि निजेने एडिसि तिब्रा साबाय नायकल जा अथच चाकरि केके जों आरो बसे जेखाने जों आरो 80% ऊपर चिनि तिब्रा सरक दं चाकरि के जों 31 जना सेमान और राइदार न एडिसि एलाकाओ साबो थेपावै तनिखा अब जत्तन मुंखै सानानै नायदो बरं जत्तन सिनिबो बरं जत्तन तिब्रा सरक सिनिबो अ बररंन क्षमता गोमाजां माने यागुलो तिनि पदरे पदसुखलि रुइ नायखा फेमलगै नायखा उंलिया प्रतिते चम मारिवो लुकुरक बाय बुदिया खाय मेचेन जाखा अ बररंन ताबो अमनतुये किसा कलकाता नारे बिदो आं सानानै नायो लाइबुमा फिलि जतन साइमानो लाइबुमा नि कगनो सानन थांगाखाय गोबां मा कगनो बुसखांनि सालो साजाबनाय नरं मने ताखायदि नंनि सिमि नंग यागो सिमिनो लाइबुमा तंगो ने सिनि थाने लाइबुमा करे हिने नरका वानसुदि सिनि थाने बो लाइबुमा तंग जेतो जोंबो हा दखाने बागै खारि गय चबा खालायफिनाय ताबो पलिटिक्स जोंखाने नरंनि आगिनि कसाम पेपर काटिंग हाय सिनि थानि बतम आनि थानि बतम पेपर काटिंग नंनि लाइबुमा नंनि जरावो तामु खालायजा अबं कबो और गोबां मा बरक साका जे क्वेश्चन पेपर नतुयै बा चाकरिन को नतुयै खुब सितरा गोबां बरक साका तिब्रा मथा बाटबार पार्टी बुबा गरताय पुइतु सालिया रंजित देवबर्मा कंटेंट क्रिएटर अमर जिते खूब सितरा साका नंग वान सुगै नदि नंग बल लेवल नि जोंनावनो फिरबै मानो किन्तु जोंहा लेवल नि बर गया जों साइमानो लेवल नि बर कायसा स्टेप गत नरक हाय जों कमेन्ट खाया नोंगानो नोंगां कुनु जागा कमेन्ट खाया खायनायनि प्रयोजन करे तबे सिनि सिकलारंनो तेरक हाय लाइबुमा साइमानि बागैसे आं फेसबुक तै पोस्ट रखायदों आइकेन कुन फेसबुक गरै किन्तु चिनि बुबागरा से आनो फेसबुक खुलंनायनि बागै सावो बसे आनो फेसबुक खुलगै निनि खानि कक सानानि बागै आनि खानि कक सानानि बागै बानो सावो बुबागरा दागिमान परेन
आं फेसबुक खालायो प्रवीण त्रिपुरा बिनि उनखौबो तामहिना आबनो उज सप्रांनाय खामानि दे बर्मा ठीक আছে फेसबुक लाइव बर्माय दङ नों तामो जे नों पोस्ट खायगा सालसा नों आबोनि वानसुना नाङा नों साबो ननो जों गाहामखौ निसिगो ते बरक साकातामो गेट at equivalent bank थाका जेकुनो जों सामुंनि कक साकाकाय जेकुनो सामुं बुतांनि मीटिंग रंनि कक साका पोस्ट खायगा किताब अबदने गेट at equivalent नि व्यापारो तो जों आगिबो पोस्ट खायगा आगिबो कक साका बुबगरा साका आं निजेबो साका त्रिपुरानि विधानसभाबो तो अपनो ती प्रश्न रिजाखा दिस एलाव खायजागो जों सानानै नायो जुदि जोंनि प्रश्न से आरो जों माति सायानि थाखाय जों बाहाय सानाय आंनि खायसा प्रश्न नुखाना त्रिपेटिक एकट चुक्ति खालायफानो गेट at equivalent जों याकारो हिसा साका बुबागरा साका गेट at equivalent याकारो सुतरां किसु बरक न सुकुलि रुबुय पमतेखाय कक सारिनाय साबो कमेन्ट लिरनाय साबो जों गाहामखौनो सायमान दाबो फेसबुक दुइ एकटा खलबजाक दङ ठीक আছে जोंहाबो सायमान 120 जना जब नटिम नाय जा प्रेस मिट खालायनाय बरंनि बेकग्राउन्ड बरक साबो अबो मोटामुटी चेरी नायमोन उलो खायदिनर मुभमेन्ट एडिस अथॉरिटी तियार न दङ नरंनि मुभमेन्ट न एडिस अथॉरिटी लामसंनान बागै तियार न दङ खायदि जों तो आबनि बागै जों किरु बा अंको मुंसाचिनि वानसुमान